नों चेयारमेन नामा नों फैसा रानग्रा नामा होनना बुंनानै आंखौ हमना लानानै आं उनथिंनिफ्राय बुदों सिगांथिंफ्राय बुदों बुसिन बुनानै लाबोनानै आंखौ बे दंफांगुरियाव बे रोदानि गेजेराव हिसिनानै आंखौ बुबाय थादोंमोन। जोंनि पार्टिनिनो मावथि बिथां निपेन कछारी बिथांखौ दाय गैया मा गैया हरनि 9:30 बाजायावहाय बुनानै थांदों आरो लोगोसे बेजों लोगोसे बे जराफुख्रिनिनो सुक्लेस्वर बर' बिथांखौबो बिथांमोना गाज्रि रोखोमै बुनानै थांदों। जालांबाय माबायदि जायामोन मैया जितु जाथाय जालांबाय जोंनो ओइ जितु जोङो अजेन बर' एक्स चेयारमेननियाव जोङो माने सानसेनि जों हाबा मावनानै मेंनानै जोङो जों खस्थ' खालामनाय जिखिनि दंमोन जों खस्थ' खालामनाय हिसाबै जोङो आखाम जानो होनना आखामखौ बेब'स्था खालामदोंमोन। आखामखौ जाखांना जोङो जराफुख्रि सकआव गय जानो गय दखानाव गय जानो फैबाय। जोङो गय जानो फैबोला जों मोनफैना नुबाय जे जोङो माखासे गारि माखासे मानसि दङ। ओमफ्राय बिसोरो आंखौ अकस्मात माने नों चेयारमेन नामा नों फैसा रानग्रा नामा होनना बुंनानै आंखौ हमना लानानै आं उनथिंनिफ्राय बुदों सिगांथिंफ्राय बुदों बुसिन बुनानै लाबोनानै आंखौ बे दंफांगुरियाव बे रोदानि गेजेराव हिसिनानै आंखौ बुबाय थादोंमोन। ओमफ्राय आं उथिनो हाया उथिनो सेस्था खालामबाबो उथिनो हाया जादों। ओरै माने आंखौ माने जाय जेरैबो हायो आंखौ बुदों। आं माने बहुद दुखु मोनदों जिहेथु आंखौ बेबायदि जिहेथु बिसोरो जिखिनि मानसि फैदों गुन्दा बाहिनी हिसाबै रिहन सारनि मानसि रिहननि मानसि जिहेतु बेबायदिखौ जों लुगैया। जिहेतु आंखौ बेबायदि बुलाय सोलाय खालामनायखौ आं लुगैयाखैमोन आरो बेखौ बुगोन होननानै आं सानखायाखै। आं जिहेतु गय जानो होनना फैदोंमोन। नैबेबायदि जेनेबा बुलाय सोलाय खालामबा नैबे जों बे बुलाय सोलाय खालामनायखौ लुगैया। जों सान्थि नांगौ, सान्थिखौ जों लुगैयो। जिहेतु असान्थि परिबेक जों समाजा लुगैया, सान्थिखौसो लुगैयो। जखम जानाया बहा जादों? जखम जानाया आंनाव खर' बांसिन जादों। ओमफ्राय आरो आथिंबो उनथिंबो बुदों। ओमफ्राय जाय जेरै जोनाया जोदों सलायनाया सलायदों। जिहेतु जोंखौ बुनायफोरा माखासेखौ आं सिनायो आरो माखासेखौ सिनाया। आरो बेबायदि जेखिनि जाथायखौ खालामलांबाय बिथांमोनखौ नों सिनायो होनना बुंदों। मा पार्टिनि मानसि बिसोरो BPFनि गोजा, गासिबो रिहन सारनि गोजा, रिहन सारनि दलनि मानसि। आरो सिनायनायफोरखौ सोर आं सिनायनायखौ माखासेखौ सिनायगोन माखासेखौ सिनाया। आं सिनायनाय नामफोरखौ बुंनो हागोन। जिहेतु स्पटआव नकुल बर'आनो दंमोन। ओमफ्राय सेकेन्डआव नै गाबख' होननाया बेबो दंमोन। ओमफ्राय माखासेखौ आं सिनायनो हायाखै जिहेतु आंखौ माने बुनानै माने माबा खालामना अबाक खालामना होबाय। आं जिहेतु बिसोरखौ माने सिनायनो हायासै। आरो माने बे अबस्था BPFनि सोद्रोमाफोरानो नोंथांखौ बुलाया नंखादा रोखा बिसिनि गोजा आरो गासिबो। लकेसना जराफुख्रि सक प्राइमारिया बरला बिसिरिसि जराफुख्रि प्राइमारि। কি কবা যোৱাকালি যে অপ্ৰীতিকৰ ঘটনা ঘটি গ'ল জৰাপুখুৰীত, এইটো মোৰতো বহুত মানে ক'ব লাগে। এতিয়া মানে আমাক যিটো কৰিলে যোৱাকালি কোনো চৰকাৰে মানে তেনেকৈ কৰা নাছিলে। আমাৰ এতিয়া UPP চৰকাৰে আমাক তেনেকৈ শিকাও নাই। যিটো এতিয়া হাগ্ৰামাই যেনেকৈ শিকাইছে BP চৰকাৰে গুণ্ডাগাৰী ৰাখি থৈ দিছে। আমি নিশ্চয় একশ্যন ল'ম। আমি নিজে একশ্যন ল'ম। আপোনাক বহুখিনি টৰ্চাৰ কৰিছে, মাৰধৰ কৰিছে, হাতটো ভাঙাই দিছে। তাৰপিছত কৈছে কি UPP মানুহ হয়তো মাৰক। পিছতে মোৰ চিনা জনা মানুহ বহুত আছিলে, সিহঁতে কোনো বাচাও নাই। ডাইৰেক্ট মানে এটেক কৰি আৰু মাৰি চিধা গুচি গৈছে সিহঁতে। কি পাৰ্টিৰ আছিল তেওঁলোক? সেইটো BPFৰ পাৰ্টি আছিলে। কোন প্ৰতিনিধি আছিলে BPFৰ? এতিয়া আমি গম পোৱা গৈছে আমাৰ গাঁৱৰে কেইজনমান মানে CID আছে। এইটো এতিয়া যোৱাকালি লৈ অনা বুলি কোৱাটো এতিয়া আগতে চেয়াৰমেন আছিলে, সিহঁতে অনা বুলি গম পাইছো আমি। কোন প্ৰতিনিধি? এইটো BPFৰ হয়। BPFৰ হয়। চেয়াৰমেনটো আগত BPFৰ আছিলে, চেয়াৰমেন বাইদেউ BPFৰ আছিলে। তাৰপিছতে সেইটো শুনা পাই পেলাই আমি ভাবিছো কি এতিয়া আমি যিমান ৰাইজ আছে গোটেই আগে দলত আহি যাম। আমি BPFক আমি কেতিয়াও ভোট নিদিওঁ। আপোনালোকে কিয় আহিছিলে ইয়াতে?
আমি মানে বস্তুটো যোৱাকালি আমাৰ এই অফিচত এইটো মানে ভাত খাবৰ কাৰণে আহিছিলোঁ দেই। ভাত মানে এটা এই কষ্ট কৰাকেইটা লাষ্টত টাইম কোলোৱা নাই খাবৰ কাৰণে। পিছত নোকোলোৱা দেখি এইটো আমি কি ক'লোঁ, চেয়াৰমেন তাত গ'লোঁ, যাই পেলাই আমি অকণমান খালোঁ। ভাতটো খাই পেলাই আহি পেলাই তামোল এক পিচ খাই আহিম বুলি ক'লোঁ। কোৱাৰ পিছত ইয়াতে ডাইৰেক্ট আহি আমাক এটেক কৰিছে। नोंथांमोनखौ जों गिबिनिफ्रायनो बुंबाय थादों रायजोफोरनि गेजेराव जे BPFआ जुदि बे ओनसोलाव थायोब्ला अशान्ति जाफिनगोन। कारण बिथांमोना अशान्तिखौ खालामनो मोजां मोनो। दिनै बोसोरब्रै बारलांबाय, बोसोरबा बारलांबाय, जोंनिया UPPL सरकार 2020नि उनावहाय जोंनि BTR ओनसोलाव गोबां शान्तिनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा रायजो जानो हादों। गासैबो मिलि जुलियै बे ओनसोलावहाय बयबो गोजोननायनि गेजेरजों रायजो जानायखौ जों नुनो मोनदों। आरो जोंनि गेजेराव खुनु बेबायदि मोनसे गावजों गावनि गेजेराव एना एनि जायाखै, गावजों गाव बुलायनाय जायाखै, गुबुन जातिफोरनि गेजेरावबो बेबायदि गावजों गाव एना एनि जायाखै। नाथाय दिनै नोंथांमोना नुदों दा इलेक्सन जानाय लोगो लोगो दिनै BPFआ बिथांमोननि गुन्डा राजखौ स्टार्ट खालामदों। दिनै रिहन दैमारिनि दैदेननायाव BPFआ उदालगुरियाव मोनसे गुन्डा राज स्टार्ट खालामदों। बिथाङा उन्दै उन्दै गथ'फोरखौ जौ लोंहोनानै हरनि 1टा, हरनि 12टा बेबायदि समहालागै गारि 10 खान 20 खान बेबायदि बेरायथिं होनानै मानसिफोरखौ सिगि सग' खालामनानै भट होहोनायनि बेबस्था खालामदों। दा बे थारैनो कन्डेमनेबल आरो बेखौ जों स्ट्रंलि जोंनि UPPLनिफ्राय जों कन्डेमनेसन होयो। थांनाय हराव मोनसे जाथाय जादों नैबे जराफुख्रियावहाय जोंनि पार्टिनिनो मावथि बिथां निपेन कसारी बिथांखौ दाय गैया मा गैया हरनि 9:30 बाजायावहाय बुनानै थांदों। आरो लोगोसे बेजों लोगोसे बे जराफुख्रिनिनो सुक्लेश्वर बर' बिथांखौबो बिथांमोना गाज्रि रोखोमै बुनानै थांदों। सुक्लेश्वर बर'नि आखाइया जखम जादों आरो बिनि अनगायैबो निपेन कसारीहाबो बेयाव फिजिकेलि भाबे जथेस्थ सिरियासलि एसाल्ट जादों। दा बे इन्सिडेन्टखौ लानानै जों बेयाव प्रेस कनफारेन्स खालामदों। रायजो राजाफोरनि गेजेराव जों बेखौनो बुंदों जे दिनै BPFआ बे भैरबकुन्द समस्थियाव देरहानायनि खुनु अंक गैया। बिथांमोना गिबाय, थामहिनबा रिहन दैमारि मोना गिबाय जे दिनै BTRआवहाय BPFआ सरकारबो दानो हाया आरो भैरबकुन्द जेननायाबो खाथां जानानै फैबाय। बेखौ नुनानै दायो बिसोर हताग्रस्त जादों, नार्भास जादों आरो बेनिखायनो सेंग्राफोरखौ बियो बाहायदों, जौ लोंहोनानै बाहायदों। दा बेबायदि इन्सिडेन्टआ थारैनो जोंनि मोजां समाजनि थाखाय, जेरावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै गाज्रिखौ गारनानै मोजां फारसे आवगायनो सानदों आरो बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै रायजो राजाफ्रा गोजोनखौ मोजां मोनदों। जोंनि गेजेराव गावजों गाव एना एनि जानायखौ मोजां मोनाखै। जोंनि साफ्रोमबो गोरों गोरा रायजो राजाफ्रा दिनै सोलायनायखौ लाबोबाय जोंनि समाजावहाय। आरो बे सोलायनाय लाबोनायखौ दिनै रावबो गोदानै बेबायदि गावजों गाव बुलायलायनाय मोनसे समाजखौ लुबैया। नाथाय बिथां रिहन दैमारिया मा सानदों, गावखौ आरो माबा साउथ इन्डियान फिल्मनि एक्टरसो सानबाय नामा, मोनसे पलिटिक्स खालामनो ओंखारदों, मोनसे सिभिलाइज पलिटिक्स खालाम। जों बेबायदि समाजनि गेजेरावहाय जोंनि बर' समाजा सोरखौबा बुनानै सोरखौबा सौनानै राजनिति खालामनायखौ दिनै बर' समाजा नाजावा आरो बेखौ सोद्रोम समाजा रावबो नाजावा। ओंखायनो दिनैहाय जों खावलायदों जोंनि बे भैरबकुन्द ओनसोलल' नङा, जोंनि साफ्रोमबो बे BTR ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे BPF सरकारा फैयोब्ला निश्चित भावे जोंनि बर'नि गेजेरावहाय अशान्ति जागोन आरो बिनिनो इसाराखौ दिनै उदालगुरियावहाय रिहन दैमारिनि दैदेननायाव भैरबकुन्द समस्थियाव बिथाङा जागायजेनदों। दिनै बेनिखायनो आं खावलायदों जे जोंनि बिजाथि बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङा निश्चित भावे जोंनि बे भैरबकुन्द समस्थियाव देरहागोन आरो बेखौनो बिथांमोना गिदों आरो गिनानै दा बिथांमोना मानसिफोरखौ सिगि सग' खालामनानै भट होनो बेबस्था खालामदों। दा बेबायदि सिटुवेसनखौ जाहाथे जोंनि साफ्रोम सोद्रोम समाजा बेखौ नेवसिनानै फैबाय थानाय समावहाय जोंनि UPPL हान्जाखौ मदद होयो। खारन समाजाबो मिथिखादों आरो दिनै समाजा रावबो जाम्बा नङा जे बबे पार्टिखौ सापर्ट होयोब्ला जोंनि समाजा मोजां समाज जागोन आरो बबे लामाजों आगान सुरोब्ला जोंनि बर' समाजखौ जों मोजां लामाजों लांनो हागोन। दिनै जि प्रमद बर'नि दैदेननाय सरकार जे गासैबो जोंनि सेंग्रा सिख्ला बिथांमोननि इयुनखौ लानानै जे मोजां मोजां सिन्था सरसा खालामदों। 26टा जाति जनगोष्ठीफोर दङ। दिनै BTRआवहाय 35 लाखनिबो बांसिन
सुबुंफोर दङ बे गासैखौबो मोनसे मोजां दिगजों लांबाय थानो थाखाय बिथाङा जि आवगायबाय थादों बे समाव आरो दिनै जे हाग्रामानि दैदेननाय रिहन दैमारिमोन बायदि मानसिया दिनै मानसिफोरनि गेजेराव आरो मोनसे बुलाय सुलाय मानसिफोरखौ सौलायलायनि राजनिति स्टार्ट खालामनायखौ रावबो मोजां मोनखाया ओंखायनो दिनै आं रायजो राजाफोरखौ खावलायदों जे जोंनि भद्र समाज उदालगुरिनि समाज जोंनि बिटिआरनि गासै समाज जोंनि लेखा गोरों समाजफोरखौ आं खावलायदों जे दिनै कुनु पथे उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय नैबे भैरबकुन्द बियाबनि बिजाथि बिथां रिहन दैमारिमोन बायदि मानसि जायहा दिनै 20 बोसोर जोंनियाव एमएलए जाबाय मन्त्रि जाबाय नाथाय दिनै रायजोफोरनि खामानि जेबो मावनो हायाखै बिथांमोन बायदि केन्डिडेटखौ जोंनि रायजो राजाफोर भट होनांगौनि जेबो गोनांथि गैया बिथां रिहन दैमारिया मोनसे समावहाय बेयाव पाब्लिक हेल्थनि बिथाङा मिनिस्टार जादोंमोन पाब्लिक हेल्थ मिनिस्टार जानाय समाव बे गेमन इन्डिया लिमिटेडनिफ्राय हाजार हाजार कौटि कौटि थाखा लानानै बिथाङा गावखौ माहाजोन जाना थानायनि बादि जेबो जायाखै बे ओनसोलावहाय बियो गोबां पाब्लिक हेल्थनि दै बेदिनो बरिं सेन्टारफोर पाब्लिक हेल्थ जुगासननि थाखाय बिथां खामानि मावबाय लुनानै होदों नाथाय दै गैया गोबां जायगायाव बेबायदिनो मानसिफ्रा दै मोनगोन सानदोंमोन नाथाय दैखौनो रावबो मोनजायाखै रावबो दै मोनलोङाखै नाथाय दिनै बे इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो दैखौ जेरावबो मोनलोंनो हानाय जाबाय दिनै जोंनियाव ओरैबायदि एग्जाम्पल दङ बिनि पाब्लिक हेल्थ सेन्टार जेरावहाय खुलिना होदोंमोन माखासे पाब्लिक हेल्थ सेन्टाराव बिथांमोननि माखासे मानसिफ्रा ना फिसिनानै जालायनायनि मोनसे उदाहरन दङ बिनि एग्जाम्पलखौ नांगौबा जों गोथां एग्जाम्पल जों होनो हायो नैबेबायदि मोनसे पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्ट बिथां गबिन्द बसुमतारी दैदेनदोंमोन सरि गबिन्द बसुमतारी रिहन दैमारिया दैदेनदोंमोन दा बेनिखायनो जों खावलायगोन जे जाय मानसिया 20 बोसोर सम मोननानैबो जेबो खामानि मावनो हायाखै दिनै गबिन्द बसुमतारीया अनलि 5 बोसोरल' मोनदों बे 5 बोसोरावनो बिथाङा रिहन दैमारि जेसेबां खामानि मावबाय बेनिख्रुइ बांसिन खामानि मावदों बिटिआरआव दिनै प्रमद बर'आ बे 5 बोसोराव जेसेबां खामानि मावदों जुदि 15 बोसोर बायदि जुदि सम मोननांगौब्ला आकाश पाताल जोंनि बे ओनसोलावहाय जौगानाय आरो डेभेलपखौ लाबोनो हागोन ओंखायनो जों खावलायदों दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जायफोरखौ दिनै बेयाव गाज्रि रोखोमै बुना गालांबाय बिथांमोननि सायाव जोंनि पुलिस प्रशासना आरो डिसिआ इमिडियेट एक्सन लानांगौ जे रिटार्निं अफिसार दङ बिथांमोनखौ जों खावलायदों बिथांमोना नैबे इनसिडेन्टनि सायाव जायफ्रा भिक्टिमाइज जाना दङ बिथांमोनखौ ट्रिटमेन्ट होनांगौ आरो लोगोसे जायफोरा बे गाज्रि खामानियाव बे क्राइमाव इनभल्भ जाबाय बिथांमोनखौ इमिडियेटलि आयेनगत भाबै एरेस्ट खालामनांगौ बेखौ जों बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायो बेखौ दा आयेनगत भाबै जोंनि पार्टी बिथिंनिफ्राय खालामनाय जागोन बेखौ आरो अलरेडि खालामबाय होननानै आं खोनादों गतिके बेवहाय बे आयेना आयेन हिसाबै थांथोंसै जों बेनिखायनो जोङो रिटार्निं अफिसार बिथांखौ जों खावलायदों जे बे बेलायावहाय जिहेतु कड अफ कन्डाक्ट जानानै दङ निश्चित भाबै बेयाव रिटार्निं अफिसारा बिनि सायाव बेबस्थाखौ लागोन যোৱাকালি যি অপ্ৰীতিকৰ ঘটনা হৈ গ'ল সাক্ষী হিচাপে আপুনি আছে আপোনাকো এটাক কৰিছিলে কি ক'ব এই মুহূৰ্তত সাক্ষী মানে প্ৰথমতে একচুৱেলি আমি 4 জন আহিছিলোঁ বিলিফাং আমাৰ বৰলা প্ৰাইমাৰীৰ প্ৰেচিডেণ্ট আৰু আমাৰ বুথ প্ৰেচিডেণ্ট এজন আছিল ছাগলী লেফ্টৰ শংকৰ বড়ো আৰু তাৰ লগতে মোৰ লগত আছিল আমাৰ কৰ্মকৰ্তাই প্ৰাইমাৰীৰ বকুল বড়ো আৰু লগতে মই আছোঁ আমি 4 জন আহিলোঁ মানে আমি ভাত খাই পিছত তামোল খাব আহিলোঁ ৰাতি অনুমান 9টা 9:30 মান বজাত ঠিক আহিলোঁ আহাৰ পিছে লগে লগে 2টা না 3টা মান স্কুটি আহিলে এহঁতক আমি হাঁহি এহঁতক আমি তামোল চামোল কিবা আমি যি খালোঁ এইটো এহঁতকো অফাৰ দিলোঁ তাৰপিছততো যেনেকৈ সাউথ ইণ্ডিয়ান মুভিৰ দৰে একেবাৰে গাড়ী আহিলে গাড়ী আহিখিনি ধাৰ ধূপ নামিলে আৰু মোক সোধে এই মই যেনিবা আমাৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্টৰ বাইকখন লৈ আহিছিলোঁ তামোল নিবৰ কাৰণে তো সেই গাড়ীৰ মালিকটো ক'ত বুলি কৈছে আমাৰ লগত আছে কি হ'ল বুলি কোৱাৰ লগে লগে মোৰ ওপৰত একবাৰ জঁপিয়াই উঠিলে মাৰিবৰ কাৰণে তো মোৰ ওপৰত যেতিয়া জঁপিয়াই উঠাৰ সময়ত এই আমাৰ বকুল বড়োৱে এই অলপ কিবা ইহঁতক ছাইড কৰিলে ছাইড কৰাৰ পিছত মোকো কিছুমান মানুহ আমাৰ লগৰী এইটোৱে ক'লে মানে কিছুমান মানুহ আছে ইহঁতে ক'লে যে তই ইয়াৰ পৰা ছাইড হৈ যা গাড়ীটো লৈ বুলি মই ঠিক গাড়ীটো লৈ কিনি কিবা
আমাৰ বিডিপি সেক্ৰেটাৰী কাৰণ ইয়াতে যি দেখা পাইছো ডাঙৰ এটা ভেজাল হ'ব কাজিয়া হ'ব বুলি সেই বুলি মই বিডিপি সেক্ৰেটাৰীৰ তাত মই গাড়ীখন লৈখিনি থৈ দিলোঁ থৈ দিয়াৰ পিছত আকৌ যেতিয়া আহোঁ এহঁতে মানুহ এখেতক দুইজনক মাৰামাৰি কৰি একেবাৰে কিবা কৰি দিছিল পিছত এহঁতে পলাই গৈছিল নাই আৰু তাৰ পিছতে পুলিচ আহিলে কিন্তু এইটো আমি কি নিজকে কেনেকৈ সুৰক্ষা ভাবিম আজি ইমান 5 বছৰ UPPL চৰকাৰ অহাৰ পিছত আমাৰ আজিলৈকে এটা বন্ধ হোৱা নাই এটা ষ্ট্ৰাইক হোৱা নাই একো হোৱা নাই ইমান শান্তি মনেৰে আমাৰ কিবা পাব্লিকে চলি আছে জীয়াই আছে তাতে এই ধৰণৰ গুণ্ডা কিবা সাউথ ইণ্ডিয়ান ষ্টাইলত গাড়ী লৈ আহি কিনে মানুহ শাস্তি দি আছে এতিয়া আমি কেনেকৈ আমি নিজকে সুৰক্ষিত ভাবিম কোনটো পাৰ্টিৰ আছিল তেওঁলোকে BPFৰ পাৰ্টি আছিল BPFৰ পাৰ্টিৰ মানুহ হয় মই নিজে সিহঁতক চিনি পাওঁ কোনোবা প্ৰতিনিধি তেওঁলোকে গুণ্ডাৰাজ নেকি এতিয়া ক'ব গ'লেতো এইটো ৰিহন দৈমাৰীৰ গুণ্ডা পালি থৈছে এই যদি ভাল এটা চিন্তাধাৰা মানুহ হ'লে হয় সেই এনেকৈ আজিকালি নতুন ডেকা ল'ৰাবিলাকক মাল চাল খুৱাই এনেকৈ গুণ্ডামি কৰিব নিদিলা হয় যদি সি ভাল চিন্তাধাৰা মানুহ হ'লাহেঁতেন আজি ই যদি পাব্লিকৰ কাৰণে ভাল চিন্তা কৰে সেই ধুনীয়াকৈ খেলক আমি এহঁতৰ আগেনষ্টত এটা শব্দ কোৱা নাই আৰু আমাৰ ওপৰত ইমান জঁপিয়াইখিনি মাৰিব আহি ধৰিলে সেইটো কি ধৰণৰ ৰাজনীতি কৰিব আহিছে ধুনীয়াকৈ ৰাজনীতি কৰক মই এইটো কোৱা নাই যে আমি যদি এনেকৈ ইহঁতৰ লগত আগেনষ্ট কৰিলোহেঁতেন তেনেহ'লে আমি ইহঁতক তামোলো অফাৰ নকৰিলোঁ হয় ধুনীয়াকৈ ইহঁতক তামোলো অফাৰ কৰিলোঁ খাব যি আমি খাইছোঁ সিহঁতকো খাব দিলোঁ সেই মানুহকেইটাই আমাকে মাৰিব আহিছে সাধাৰণ সুধিলে সেই বাইকজনৰ মালিকটো ক'ত মই কোৱাৰ লগে লগে মানুহটো আমাৰ লগত আছে কি হ'ল ইমানখিনি কোৱা মোৰ কিবা ভুল হৈছে নেকি তেওঁলোকৰ টাৰ্গেট আছিল নেকি বাইক মালিকক তেওঁলোকে মানে এটেক কৰিবৰ কাৰণে এই ধৰণৰে এতিয়া মই গম পাইছোঁ যিহেতু ইহঁতে বাইক মানুহকে বিচাৰিছিল বাইক অনাৰকে বিচাৰিছিল বাইক অনাৰটো আমাৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট সূৰ্য সিং কাৰ্জী তেখেতে যদি তেখেতে ইয়াতে লগ পালে তো চাগে কালি তাক মাৰ্ডাৰে কৰিলা হয় তো এই প্লানিং কৰি ইহঁতে কালি মানে কৈছো নহয় সাউথ ইণ্ডিয়ান মুভি ষ্টাইল বৰ্তমান কি ক'ব আপুনি প্ৰশাসনৰ পৰা কি বিচাৰে প্ৰশাসনৰ পৰা আমাৰ উচিত ন্যায় হ'ব লাগে আমাৰ ওপৰত যি অত্যাচাৰ চলি আছে পাব্লিকে আমাকতো বাদ দিয়ক আমিতো সাধাৰণ পাব্লিক আজি দেখা দেখি কথা আমাৰ MLA ছাৰৰ ৱাইফে যদি ছেফ থাকিব পৰা নাই সেই পাৰ্টিৰে মানুহ কিবা কৰি আছে বেগ কাঢ়ি লৈছে ক'ৰবাত ডকুমেণ্টছ কাঢ়ি লৈছে বেগৰ কিবা কৰে আমাৰ পাৰ্টিৰ ৱাৰ্কাৰ গীটাকে অত্যাচাৰ কৰি আছে সিহঁতৰ সেই পাৰ্টি তো সেই মানে সিহঁতৰ ওপৰত একেবাৰে মানে কঠোৰ ব্যৱস্থা ল'ব লাগে আমাক আৰু ন্যায় লাগে